morning hai Aci Sona na good morning apa Sona Korim Ali hello Baje Baje Naya kabar क्या बोला Karim ni dia bola hello बस आज नया खबर थैंक यू मेरी लिस्ट में आने के लिए करीम एम बी हाय बोला हाय एम बी नॉन नॉन बिटी सी ना ए होनदो आरो ना ए ओमफ्राय ओइ सानसुआ नै माथो जोंहा होनदों आरो ओमफ्राय दिपरा मा होनगौ बाजै फैलायबाय नामा होनदो फैलायबाय आङो दसे टाइम मोननायावनो मा होनो सानलाय hai Bati Bati Ama Malir ke Baca non bici aman ke yes now blue ke lain dari na cut blue naik kena batau siapa ada kena nani lai oleh jadi pari rora hello guys like karo like ada lo kepal siapa lepas hari laksi kenapa non aja non biti zaman ke blue gaya ba thane disoyang dana le elsa i Desember होबाय आङो ओमफ्राय जोंहा बिबरा मानखौ लाइक दान होनबाय ना थेंक इउ राजा जोंहा हाय सना होनबाय ददेरे फांदां ददेरे फांदां गुमन आंनि जिउनि दाना आंनि जिउनि होनबाय खोमा आरो ओमफ्राय जोंहा कारिमा मा होनखो कारिमनि क्या बोला अपनी Korson ओमफ्राय जों नन बिटि जामान मैया जोमाव अफिसियेला ओरैनोबा आंनि आच्चा नाम लाना मारि लाबायदों होनदों आरोना आच्चा ओमफ्राय जों बाबेन आरो हाय गुड मर्निं होनदों हाय बाबेन गुड मर्निं ओमफ्राय जों नन बिटि जामानखो संगिता बिटिवाइनि लाइभआव बयखौबो हाइड खालामदों साला सैमा आंनि नाम लाना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सोमखोरा मा होनखो आच्चा होनदों आरोना आच्चा ओमफ्राय जोंहा राजा मा होनदों जाखांबाय नामा होनदों ओमफ्राय जाखाङाखै राजु संगासिनोसो ओमफ्राय जोंहा सिंगेल आच्चा हेल' बिमा होनबाय हेलौ सिंगेल बय आगै मा खबर जाखो टाइम मोननायावनो दसे एलबि होदोलै सनाफोर ओमफ्राय सिंगेलाव मा होनो गाज्रिलै बाजै आंना होनबाय मानो गाज्रि खबरा सिंगेल बय ओमफ्राय जोंहा नन बिटिसिया मा होनदों बिमल ब्लगखौ नामा सोलाय आच्चा बिमल ब्लगखौ नामा सोलाय ब्लग ना नन बिटिसि लालायदोंमोन जाम्बाया हमनो हाया सानना होनदों आरोना माला सोलायब्रबलाबायनो हायो ओमफ्राय जोंहा नन बिटिसिया मा होनदों जोंहा बि बसुमतारी आरो गितिका मोनबो लाइभ होगासिनो माथो होनदों बि बसुमतारी ओमफ्राय गितिका नायासै होगासिनो खोमा ओमफ्राय जोंहा प्रमदा मा होनदों बिके बाजै लाइक दोनबाय आरोना थेंक इउ प्रमद आगै
जा सिंगेला लोमजाबाय दं बाजै सानब्रै जाबाय होनदोंना आदसा मुलि जायाखै नामा सिंगेल आगै सानब्रै जाबायबा माबायदि लोमजादों ओमफ्राय जा एमबिया मा होनखो बाजैया साफाथार होनदों आरोना ओमफ्राय जा सिंगेल मा होनगोन लाइक दान दे बिमा होनदों दे थेंकिउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा राजु नार्जारि मा होनदों हाय होनदों हाय राजु हाय सिंगेल मा होनगोन नन लाइक होबाय दे होनदों दे गोजोननाय थाबाय नन बिटिसि सिंगेला मा होनदों आगैया बिजि लाबाय दं एसे मोजां मोनदों र' होनदों बिजि लादो दे मोजाङै मुलि जा सिंगेल बय आगै ओमफ्राय नन बिटि मा होनगोन र' दसे होनदो नन बिटि माने फैफिनगोन आं होनदों आरोना दे Akon TKR na Naga hi where are you from bola from Bongaigaon Assam Bongaigaon Akon Raja Raja mandeng bye mandeng acha bye ओमफ्राय जा बिफरा मा होनदों आदायालाय बहा दं होनदों आदसा नोंदाया माबा मा होनो भुटान बर्डारावसो दङ Baca singgala mangga ओंलै बाजै साउथ इण्डियानि बेमारा हमदोंनो आंखौ होनबाय साउथ इण्डियानि बेमारा मा बेमार बेलाय सिंगेल बय आगै ओमफ्राय जा दैथुना मा होनदों हाय बाजै बहानि होनदों आरोना आदसा दे मा होनो आङो मा होनो बङाइनि दैथुन ओमफ्राय जा चित्तरन्जना आगैया आब' सना दिनैसो माथो होनदों साननै जाबायमोन आङो होयो आगै दिनैसो फैफिनबाय होबाय आरोना टाइम मोननायावनो दसे जा चिरां बया मा होनो मा खौरां बाजै होनबाय बाजैया सरकारनि खामानिफोर मावो नामा होनदों ना खौराङा आंना मोजाङानो ओमफ्राय आङो जेबो सरकारनि साख्रि मावा चिरां ओमफ्राय जा बिफरा मा होनो हादोर रैखा खालामहैदों नामा बाजैमोन हादोर रैखा खालामहैदों बिफर ओमफ्राय जा सिंगेला मा होनदों आब' सिंगेल बय आब'आ बबेनि होनदों सिंगेल बय आया डाबल जाखो सिंगेल बय डाबल मा डाबल जाखो नामालाय सिंगेल आदसा आङो मा होनो बङाइगावनि नामा माबोरै डाबल जाखो सिंगेल आगै ओमफ्राय जा आपुननि क्या बोला what is your good name are you from Manipur Suni बोला are you from Manipur good name बोला good name मतलब मेरा नाम पूछा है क्या आपुन ओमफ्राय जा चित्तरन्जन आगैया मा होनदों आब' मा खबर आब' मा ओंख्रि संखो आब' होनदों आरोना चित्तरन्जन आगै ओंख्रिया माबा जोगोनारसो आरोना ओमफ्रायो ना फ्राय जागोन आरो ओमफ्राय जा बाला बसुमतारी मा होनखो बाजै होनदों ना बाजै नोंसा मा ओंख्रि संदों होनदों आरोना ओंख्रिया जोगोनारसो जोंनिया बाला ओमफ्राय जा बि बर'आ मा होनखो हाय आब' होनबाय आरोना हाय आगै ओमफ्राय जिया मा होनखो सरि बि
Boro आगैया मा खबरा आंना मोजां आगै नोंनियालाय माबोरै मोजां सिंगेला मा होनखो मिन्थियालै दसेबा सिं लोमजायो आरो दसेनो आच्छा स्रां मोनोलै बाजैनो नंगौना थमक लोमजायो आरोना होमबा मोजाङै नायजा सिंगेल बय आगै ओमफ्राय बिबरा मा होनखो दे बिदिसो जानांगौ होनदों आरोना ओमफ्राय आपुना मा होनदों इउ नो इंलिस बोला आयो मुझे इंलिसनि आती आपुन ओमफ्राय जोंहा सिंगेल बयआ आं दासो लादों नामखौ एमबि मोन होनदों एमबि आच्छा एमबि मोन नामा एमबि मोन आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेल बा मा होनखो बेबा सोर सिंगेल जाखो बाजै मिन्थियालै होनबाय एमबि मोननो एमबि ओमफ्राय सिंगेल बय लाबाय आंहा नोंखौसो सानदों पिक्सारा बेलेग ना ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया आसामाव जाबाय ना आसामाव जोब्बाय नामा आब' बाबु एगजामा जोब्बाय नामा आब' बाबुनि होनदों मोनसे दंबावो आगै बुधबाराव मोनसेल'सै आरोना बड' दंबावो चित्तरन्जन आगै ओमफ्राय जोंहा आब'ना मा होनदों आर इउ सिंगेल बोला मैं सिंगेल नहीं हूँ मैरिड हूँ आई एम मैरिड आपुन ओमफ्राय चित्तरन्जन आगैया मा होनखो आबौआ अबाव थांदोंमोन आब'आ बहाबा थांदोंमोन नामा होनदो आगै आङो मा होनो जेराव थाङाखै आरो स्कुलाव फिसालाखौ लायलाय लाबोलाय खालामदों ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनगोन ओमफ्राय बे साननैयाबो एलबि होनो सोलाबिया एगजाम थानायखाय होआखै आङो लेखाखौ फरायनो नागिराना फिसालाया आङो बिजियाव थाबाय थाबाथाय मोजां सिंगेला मा होनगोन आच्छा नोंगौ नामा बाजै होनबाय औ बिबोनांसोना ओमफ्राय जोंहा रेक्सन हाय होनदों हाय रेक्सन गोजोननाय थाबाय आंनि बिसनाव फैनायनि थाखाय आच्छा बसुमतारी अनल' होनबाय दे बिमा जेबो नङा दे बसुमतारी लाइक दोनबाय थेंक इउ ओमफ्राय बसुमतारी बिमाया मा होनगोन आं बिजि बिमा होनदो दे बिमा दे ओमफ्राय जोंहा आब्दुल्ला हेल' होनदो हेलौ ओमफ्राय जोंहा सिंगेल बयआ मा होनगोन अनामिका बिमा होननानै नायखोमाबाय जोंहा दैथुना लाइक होबाय दे बाजै समायना नुदों होनदों आरोना आच्छा दे ओमफ्राय चित्तरन्जन आगैया मा होनखो आंनो नोंगौ आब' ओमफ्राय न'आव थांथाराखै नामा आब' ओमफ्राय न'आव थांथाराखै नामा आब' होनबाय ओहो थांथ'नाय जाथाराखै चित्तरन्जन आगै न'खै बोराय फैबासो मा जायो नायनोसै र' ओमफ्राय जोंहा आब्दुल्ला मा होनदों प्लिज सापर्ट मी बोला आब्दुल ने ओमफ्राय जोंहा आपुननि क्या बोला गुड जब गुड लुक गुड गड ब्लेस इउ फेमिली बोला अच्छा थेंक इउ आपुन ओमफ्राय जालाप्पा दिके हाय बोला हाय ओमफ्राय जोंहा दाला बसुमतारिया नोंना बोराया मा खामानि मावो बाजै होनदोंना आच्छा आंनिया बोराया मा होनो डिपार्टमेन्टआव आरोना SSB ओमफ्राय जोंहा बसुमतारी बिमाया सिंगेल बिफा होनदों आरोना बिदि नोंखौबो होननानै उल्था नायनानै मिनिबाय बिमाया ओमफ्राय जोंहा रुबिक्स ना हिंदी सिनेमा क्या बोला हिंदी सिनी भाई हिंदी सिनी भाई क्या बोला रे चित्तरन्जन आगैया आई एम लाइक मी आब' होनदों ना लाइक आच्छा सिंगेला मा होनगोन आब'आ मा मावो होनदों आच्छा आङो जेबो मावा सिंगेल बय MD ना मा होनदोंमोनथाय ओमफ्राय जोंहा लेंटन फैदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा नै ओरैसै लाइक दान होनबाय आरोना ओमफ्राय आरोखि ओमफ्राय नन बिटिआर मा थाम्फै दुद्रुनाय आच्छा नन बिटिआर आच्छा थाम्फै दुद्रुनाय नामखौलाय मा एखे लालाबायोब्रा थाम्फै दुद्रुनाय आरोना सिंगेल बयआ मा होनखो आच्छा बाजै अनामिका बिमा होननानै नाहरबाय
ओजा राजुआ मा होनदों दा फार्स्ट खो जासैलै राजु बसु ओमफ्राय जोंहा नन बिटिआरा मा होनखो हाथाया होननानै आदसा हाथायनोसो हार्ट हरबाय होनबा थेंक इउ ओमफ्राय जोंहा आपुना मा आपुनि क्या बोला हिंदी बोलो प्लिज बोला अच्छा हिंदी बोलो ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो बाजै सना अनामिका नोंबो फैदों नामा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेल बया आदसा बाजै सानसुनि मा ओंख्रि संखो होनबाय माबा जोगोनारसो सानसुनि ओंख्रिया ओमफ्राय ना फ्राय जागोन आरो ना ओमफ्राय जोंहा आर बर'आ हाय जादों होनदों हाय आर बर' ओमफ्राय जोंहा नन बिटिआरा मा होनखो बेना लाइजाम हैग्रा पियना सैमानि लानजायसो आरोना बेखौनो गोसोआव लानानै दंथारो आरो नोङो नन बिटिआर एयार लाइजाम हैग्राखौ ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो गैया मैया नोंनाव थानो हायासै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा चित्ररन्जन आगैया आब' नोंसिनिथिं सान्दुं गोसा नामा माथो अखा हागासिनो माथो होनदों जोंनिखै सान्दुंसो दुंदों अखा गैया चित्ररन्जन आगै ओमफ्राय जोंहा नन बिटिआर मा होनदों जा ओरैसै हा मिनिबाय आरोना जोंहा सिंगेल बया आब' लाहा सोर आब' लाहा सोर दं होनदों आरोना आदसा जोंहा माने फेमिलिया बुरजायानो सिंगेल बय ओमफ्राय जोंहा बसुमतारी बिमाया हा मिनिबाय सिंगेल बय आगैया मा होनखो जोंहा आदसा बाजै बिखे जा गोथावथार माथोलै ना होनदो गोथाव आरो गोथावा बेनिफ्राय टेस्टि नोंसो बांसिन संजायोदां आगै ओमफ्राय जोंहा आरो बर'आ मा होनखो बबेनि जादों नों होनदों आरोना आदसा आङो मा होनो बङाइगावनि ओमफ्राय जोंहा चित्ररन्जन आगैया मा होनखो आब' जोगोनारा नोंनि फेभरेट नामा आब' सनामाय आंनि मा होनो फिसालाफोरनिसो जा गोथाव मोनखायो फिसालाफ्रा बिदोंमोन आरोना फिसालाया ओंखायनो जोगोनार ओंख्रि ओंखायनो संनाय जादों ओमफ्राय जोंहा बसुमतारी अनामिकाया दैथुन आगै दसे फैबाय आंबो होनदो आरोना ओमफ्राय जोंहा इसान सानगो सना ओरैनो हरोबा हौरैबो जानाय ना होनदों आरोना सना ओरैनो हरैबो जानाय ना जोंहा नन बिटिआरा मा होनखो गोसोआव थाबाय होनदों आरोना गोसोआव थाबाय आरो दैथुना मा होनखो जोंहा मोजां ना बाजै अनामिका होननानै सोंदों दैथुना जोंहा माथो ओंख्रि जाया होनदों ओमफ्राय जोंहा राजा मा होनखो स्टुडेन्ट इज ए माथुर चेनेल निउ दिल्ली सि कलकाता ओमफ्राय दि मुम्बाइ आदसा ज़्यादा समझ में नहीं आ रहा रे राजू ओमफ्राय जोंहा आपना मा होनखो आपने क्या बोला आपका लैंग्वेज मालूम नहीं है हिंदी बोलो प्लीज बोला अच्छा आपको बोडो समझ में नहीं आ रहा हिंदी बोलना पड़ेगा मतलब सिंगेल मा होनखो बाजै अनामिका हाग्राया फुखांबाय दानो नों होनदों आरोना आंबो नायदोंमोन अनामिका बिमानिखौ फुल नायजोब्बाय आङो हाग्रा फुनायखौ गोलोमफालायदों आङो ओमफ्राय जोंहा नन बिटिआरा मा होनदों आदानो लाइजाम हरनाया आदसा इसिबां दस रोजाखान जमा जाहैलायनाय दं नामा हा मिनिबाय माथो फिसा हरनायनि खोथाबा मा होनो नन बिटिआर ओमफ्राय जोंहा चित्ररन्जन आगैया मा होनखो आब' नोंसिनि फादार मादार माबा मावो नामा होनो जेबो मावा जोंनिया फादार मादाराबो चित्ररन्जन आगै ओमफ्राय जोंहा सिंगेल बया आब' नोंसोरो
लागोनि सासे मोजां नायना हरदो अनोब्ला होनदो आरोना नागिरनानैनो मोननो थांला माथो सिंगेल ओमफ्राय सिंगेल बय आगैया जों मा होनखो आदसा बाजै आङो लोमजानायखाय गोथाव गोथाव जाथ'वाखैलै होनबाय हा होनबाय लोमजाबाथ' ओरैनो जानो हाखाया गोथाव गोथाव जाबाबो लससो जागोन आरोना ओमफ्राय जोंहा रुपसिङा मा होनदों हेलौ पियन मा होनखो हेलौ भायन की कहाँ काबर अपना क्या बोला बायन पियन बेनो नामाब्रा पियन की कबर पियन की कबर अपना बोला क्या बोला जाने समझ में नहीं आ रहा रे बसुमतारी माने जा सुनि सिं फिफा सना हा मिनिबाय ओइसा मा लिरदों आपि ओइसानसुआ फाबि लिरदों आरोना ओमफ्राय जा दैखिना मा होनखो थाब बारदो बाजै लेट जाबाय होनदो अनसा बसुमतारिया अन होनबाय ओमफ्राय जा नना मा होनदों लाइजामखौ खुबैलायना हरनो नामा हा होनदो दे हर दे ओमफ्राय जा खैलासा नाइस होनदो आरोना ओमफ्राय जा बसुमतारी आंना बिदि हा सिंगेल फिफा होनबाय रुपसिङा केम टु बाय बोला काम टु बाय ओमफ्राय सिंगेला गैया आदसा बिके बिमा आङो ओंखारथ'बाय दे थाथ' दे नोंहा होनबाय दे जा खैलासा मा होनखो राम जी ओमफ्राय जा आपुनि क्या बोला नों मणिपुरी खामफुरा मणिपुरी खामफुरा अच्छा आप मणिपुरी है क्या ऐसा पूछा है क्या अपन मैं मणिपुरी नहीं हूँ ओमफ्राय जा जया बसुमतारिया बिटि जा हाय होनदों आरोना हाय जया बसुमतारी राजा मा होनखो देयर राजू अरे इंग्लिश तो आता नहीं है रे भाई लोग सोनय सन हाय सिस्टार हाय डियर सिस्टार बोला अच्छा हाय ब्रादार केबिन आर यू सो ब्यूटीफुल बोला अच्छा थैंक यू मेरा कैलाश सामान का आसाम कहाँ से हो आप बोला आसाम बङाइगाव से हो चिरां बर' मा होनगोन दिनैलाय मा ओंख्रि संखो बाजै होनदों आरोना आदसा दिनैनि ओंख्रिया जोंनिया जोगोनारमोन जारलालै अबाव थांनो नोङो दिनैनि ओंख्रिया जोगोनार चिरां आगै ओमफ्राय जा खैलासा मा होनगौ मैं ड्यूटी करके आया बिजनी में बोला करके आया बिजनी में अच्छा ड्यूटी करके आया मतलब ड्यूटी खत्म हो गया आपका कैलाश अच्छा सुनो क्या बोला वेयर आर यू फ्रॉम सिस्टर बोला आसाम बङाइगाव है कैलाशा माने जा CRPF का ड्यूटी लगता है ना ड्यूटी लगता है ना बोला CRPF का ड्यूटी लगता है ना बोला मतलब आप
मतलब क्या लगता है आप CRPF है क्या? आप CRPF में नौकरी करता है क्या मत कैलाश ओमफ्राय जा आरजिया मा होनगोन हेल' आब' होनदाना हेल' आगै ओमफ्राय आरजिया मा होनदों मा खबर होनदाना खबरा मोजां आंनि आगै नोंनिया माबोरै कैलासा मा होनदों आर्मि का डिउटि का बोला आर्मि का डिउटि का आर्मी का डिउटि का ओमफ्राय जा कार्तिका मा होनखो हाय बिउटिफुल बोला आच्छा हाय ओमफ्राय बिमल आप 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 कहाँ से हो पाबी बाजा बाजै ना पाबी जी लिखा रे बिमल आप कहाँ से हो बोला जी मैं बङाइगांव से हूँ ओमफ्राय जानर नामा अच्छा सन कहा रे सन गुड मर्निं बोला गुड मर्निं सन ओमफ्राय जा कैलासा मा होनखो मी माहिमाता माहिमाता बिजनी में बोला करी ओमफ्राय आरा मा होनखो साबस्क्राइब खालामलाय आब' आंनिखौबो होनदों आच्छा आगै मा होनो आरजि साब खालामनानै कमेन्ट हरनानै दोन ओमफ्राय आं दा एलबि दोनबा खालामना हरफिनगोन दे आरजि बेक हरगोन आं ओमफ्राय जा अन सिट लाभार ना मोमोस वान सिट लाभार मोमोस ओमफ्राय वान सिट लाभार मा होनखो वान प्लेट मोमोस ओमफ्राय वान साइड लाभार वान मोमोस प्लिज बोला आच्छा ओमफ्राय जा मुक्का ना मेरी प्यारी भाभी जी एक प्यारी इस दूंगी क्या बोला अच्छा वन सीटा मान गो वन प्लेट मोमोस प्लीज ओमफ्राय जा कैलासा मान गो आपकी फोटो पर कमेंट किया है देख लेना आप बोला ओके थैंक यू जी मैं देखूंगी एलबी रखने के बाद देख लूंगी मैं कैलाश जा कार्तिका मान गो आंना मानो एलबि फैजायाखै आब' सना बुंहरलाय होनदो मानो फैजायाखै माने नोंनिया एलबि होजायाखै आरो ना एलबि होबाबो जायाखै नामा कार्तिक ओमफ्राय मिस्टार आई एम अन क्या लिखा डार्लिंग लिखा अन सीट मा होनगो वान प्लेट मोमोस प्लिज लिखा सनय एसामिस जाना ना बोला एसामिस आता नहीं है लेकिन थोड़ा थोड़ा आती है ओमफ्राय रामकिसान मा होनखो हाय गुड मर्निं बोला हाय रामकिसान गुड मर्निं कैसे हो ओमफ्राय जा आरजिया मा होनखो साबस्क्राइब खालामनो थिनलाय आब' नोंनि फ्रेन्ड्सफोरखौ अनोबा होनो सोर लोगोफोर माने बे आरजिखौ साब खालामलाय सोरबाफोर दंबा आरोना बे हरफिनगोन बेबो आरजी को अगर आरजी से कोई ज्वाइन होना है तो ज्वाइन हो जाओ गाइस लोग फ्रेंड्स कौन कौन नया है आरजी से मतलब फ्रेंड हो जाओ आरजी ब्लॉग से ओमफ्राय जा बिमला मान के क्या खबर है बोला खबर अच्छी है मेरा आपका कैसा है बिमल डेविड ने क्या बोला वेयर आर यू फ्रॉम बोला अच्छा आसाम बङाइगाव है डेविड ओमफ्राय जा धनिराम हाय आब' होनदों हाय आगै ओमफ्राय कार्तिका होनगोन नोंहालाय आब' लाइभ फैजायाखै आं होनदों लाइभ फैजायाखै आं होनदों लाइभ फैजायाखै लाइभआव फैजायाखै आरोना ना माबोरै जाखो लाइभआव फैजायाखै आं होनदों
आं बारा बुजियासै आगै बारा माने नों लाइभआव हाबनो हायाखै ना मा जाखो लाइभआव हाबनो हायाखै कार्तिकआ आगै ओमफ्राय जा आर ब्लगा मा होनखो हेलौ आब' होनबाय आरो ना ओमफ्राय जा आरा मा होनखो लाइक दानबाय थेंक इउ आर ब्लग आगै आर ब्लगा मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंख्रिया जोगोनारसो आगै जोंनिया ओमफ्राय जा कार्तिकआ अन बेनो होनदों आदसा नोंनिया मा होनो लाइभआव हाबनो हायाखै आरो नोङो ना लाइभआव हाबनो हायाखैबा मा होनो नोङो लाइभनिफ्राय ओंखारथ'नांगौनो आगै ओंखारथ'नानै माने गोदान जइन जानांगौ आरो ना कार्तिक आगै ओंखारथ'दो ओमफ्राय गोदान जइन जाफिनदो ओमफ्राय जा बिमला मा होनदों मैं ठीक हूँ भाभी जी कैसे मैं ठीक हूँ भैया कैसा है भैया भैया बोला ना भैया कैसा है बोला अच्छा आप ठीक है ओके भैया भैया भी ठीक है ओमफ्राय जा राजुआ मा होनखो राजू ने क्या बोला जनवरी में सितंबर फरवरी जून अक्टूबर नवंबर क्या लिख रहा है जनवरी फरवरी मार्च कार्तिका मा होनखो अन मानोबा होनदों आरोना अन मानोबा होनदों आरोना मोजां आरामा आरजिया मा होनखो नहीं ऐसे बोला आर ब्लगा मा होनखो आब' ब्लू होलाय होनबाय और चला माबा सोलायनाया आखायानो मा थांदोंमोन होबायमोन ना आगै जागोन ना जायाखै दा आब' ब्लु होलाय होनबाय ना आं होबायमोन आगै जानो जायाखै दा बिदा मानखो जा आफि फैफिन नायफिननि आङो दै मानो मोनलाय आर जाबाय ओमफ्राय जा बिदा मा होनखो आफि हो फैफिनबाय आं हो भिडिअ अन दंमोन दै दहायनिफ्रायनो होनबाय आदसा ओमफ्राय जा बिदावा ओंख्रि संदोंमोन आं होनदों आदसा मा ओंख्रि संखो बिदाव आफा ओमफ्राय जा बिमला मा होनखो मैं कार्बि मैं कर हूँ मैं कार्बी हूँ बोरो लैंग्वेज सीखना अच्छा मैं कार्बी हूँ बोरो लैंग्वेज अच्छा सीखना चाहती हूँ बोला अच्छा बोरो लैंग्वेज सीखना है आपको मोजां कार्तिक आंखो नैया जेनेबा नङा जेनेबा आङो लाइभ आदसा सोरनि मा फैखो नङा जेनेबा आङो लाइभ होनो नागिरो आदसा बाबु आंना आदसा जाया मानोबा ए मानो जाया आगै मा होनो आंबो बारा माबानो रोंलायलाङा ओमफ्राय मा होनो इउटुबाव थांनानै मा होनो इउटुबाव थुबानो भिडिअ ओमफ्राय सर्ट भिडिअ ओमफ्राय लाइभ बिदि ओंखारोना लारि लारि अपसन ओमफ्राय लाइभआव थुनानै होदो ना बिदिबो ओंखारा नामा कार्तिक आगै ओमफ्राय जा बुटनि ना बुटनि हाय जी बोला हाय ओमफ्राय बुटनि क्या बोला ऐसे बुटनिया बोलो ना बोला अच्छा बोलो ना बिदा मानखो मैथाजों सयाबिन बाथोन ओमफ्राय अरग्लिदोंमोन होनदों आदसा एरग्लिदोंमोन होनबाय मैथाजों सयाबिन बाथोन टेस्टियानो माथो बिरदाव आफा ओमफ्राय जोंहा बिरदाव आफा माखासेया दहायनो मोनबाय होनबाय
ओमफ्राय जा आर ब्लगा मा होनखो कार्तिक ब्लग जयेन दं कमेन्ट सेक रिटार्न बेक मी दे ब्रबला मा होनो आरबि ब्लगा कार्तिक जयेन जाबायनो नोंजों कमेन्ट सेक ओमफ्राय रिटार्न बेक होनदों ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनखो बेखौनो सिनदों आंनियाव बेखौनो सोंदों आं नोंनाव होनदों आदसा इउटुबाव थुदो आगै ओमफ्राय जोंहा दिलदेबा मा होनखो हाय होनबाय हाय ओमफ्राय कार्तिकआ अके जागोन ब्र होनदों मा होनो रोंबाय नामा माबा रोंसिगोन नामा आगै आंहाबो इउटुबाव माने नै नै प्लासाव इउटुबाव थुनानै प्लासाव थुनांगौ आरोना आगै आंबोथ' बारा रोङा नै इउटुबाव थुबाय इउटुबावथ' फार्स्टआव थुखायोना नै ओमफ्राय नै गेजेराव प्लास ओंखारोना आगै नै प्लास इयाव थुनांगौ कार्तिक आगै नै ओमफ्राय नै भिडिअ सर्ट ओमफ्राय लाइभ पस्ट ओंखारो आरोना ओमफ्राय नाय लाइभआव थुनानै होदो नै नुदोंना नुवाखै बे मबाइला माबाया नै लाइभआव थुनानै ओमफ्राय लिरबावनांगौ दा ओमफ्राय जोंहा दिल्लीबा हाय होनबाय कार्तिकआ मा अके जागोन ब्र होनदों ओमफ्राय जोंहा नन बिटिआर ओइ मा केला मा लिरखो माबायालाय मा होनोमोनलायो नन बिटिआर आरे मुजि सायो ना जेरावबो नोंसोरो बिदि आरो जेरावबो थानो होआ सोबाव थानो होआ बिसोरो ओरैबायदि आरोना ओमफ्राय जोंहा नन बिटिआरा मा कार्तिकआ र' ब्लग दा हरगोन आं होनदों आर ब्लग दा हरगोन आं होनदों ओमफ्राय जोंहा कार्तिकआ आंना जायाखै होनदों आदसा जायाखै आरोना सोरबा मा होनो इउटुब गोरों दं नामा जा कार्तिक आगैनो मा होनो लाइक फैनायनि सोमोन्दै खिथाहरनो हागोन नामा सोरबा ओमफ्राय जा आर ब्लगा मा होनखो अके कार्तिक ब्लग होनदों ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनखो ओइ नन बिटिआर कार्तिकनो मा होनो लाइक फैनायनि सोमोन्दै खिथाहरनो हागोन नामा माने मारै थुनांगौ खिथाहरनो हागोन नामा मा होनो नन बिटिआर ओमफ्राय जोंहा आंना जायाखै होनदों आगैया ओमफ्राय जोंहा आर ब्लगा अके कार्तिक ब्लग होनबाय कार्तिक आगैया नुदों र' आङो बानायनि होनदों आरोना आदसा ओमफ्राय जोंहा राजुआ मा होनखो दा फार्स्ट मान्थ राजन क्या बोला दा फार्स्ट मानसियानो the last month दा ओमफ्राय जानानै बिथारा मा होनदों मा सिनायनो हाया दे बिदिखौ बाजै बाजै हा माइलाय गोरोंथार रोङा आंबो आगै होमबाबो आङो एसे माबा सरि आंबो माबायाना बारा ओमफ्राय एसे माबानायखौनो खिथाबाय आरो रोङाखै होनबा बोरैबा मोनोना ओमफ्राय जोंहा नै बिरदाव आगैया आइया मेसेज काट खालामबाय ओमफ्राय जोंहा सोमदोना खिथाहरलाय रोंगौबा नन बिटिआर ओमफ्राय जोंहा सरि नन बिटिआर ओमफ्राय जोंहा मा होनदों सोमदोना हाय मादै होनदों हाय सोमदोन ओमफ्राय जोंहा बिरदाव मा होनदों साबस्क्राइबा बेसे दं कार्तिक ना नायलाय होनदों आरोना माबाल'सो 60 गोदानसो खोमाना 63 2
सोंदो नामा बिरदाव साबस्क्राइबा बेसे दं अ माबा 63 बिरदाव जाया नामा इसिबां साबाव ना जायोना जाया खिथाहरदो जोंहा रोंगौबा बिरदाव नार्जारिया आफा ओमफ्राय जोंहा एमएमनि सारे गामा फाथानिसा जाबाय आदसा सारे गामा फाथानिसा जोंहा कार्तिकआ आङो मार दुखु मोनबायलै होननानै गाबबाय आरोना आदसा ओमफ्राय जायैखाय दुखु मोनबाय खोमा ना जागोन मानो जाया जानो आरो रोंगोनबो आरोना कार्तिक ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनगोन 50नि खमबा जाया लाइक आदसा अपसन सिखारा होनबाय नै माबा कार्तिक आगै 50नि खमबाथाय लाइभनि अपसन सिखारानो बे कार्तिक नोंनिया बारा जाबायथ' ने 63 गोजोन नुदों बे र' नायफिननि आङो इलाय बारा जाबाय 63 जाबाय ओमफ्राय जोंहा नन बिद सानि थाफा 50नि लिरबाय ओमफ्राय जोंहा खोमथा गोराया हेल' होनदों हेल' खोमथा गोरा ओमफ्राय जोंहा खोमथा गोरा मा होनदों हेल' फार्स्ट टाइम लाइव जयेन बोला खोमथा गोरा अच्छा थैंक यू वेरी मच फर्स्ट टाइम मेरे एलबी में ज्वाइन होने के लिए थैंक यू वेरी मच एम बिया जामगा सानि थाफा मागारि सारिगामासो मा होनो सोलोंखा ना माखौ ब्रा बेलाय एम बियालाय ओमफ्राय जोंहा नन बिटिआरा मा होनगोन माखौ खिथानांगौ होनबाय मा होनो लाइभ मा होनो लाइभ फैनो मोननो बै कार्तिकआ आरोना ओमफ्राय मा होनो जायाखैनो आरो रोङाखै माने रोंनाया थुबाबो जाजायाखैनो लाइभ फैनायनि मा होनो मारै थुनांगौ बिनिखौ सोमोन्दो खिथाहरदोब्रा ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनगोन गोदान होनदों आरोना गोदान ओमफ्राय जोंहा एनके गामार ना दीदी मालाय सुस करना ना प्लीज बोला दीदी मालाय सस करना ना प्लीज बोला इनके क्या बोला ओमफ्राय जोंहा करना ना नन बिटिआर बिस्वनाथसो होननांसिगोनलै मा जाखो हो होनदो मा जाखो हो माने कार्तिकआ मा होनगोन जानांगौथ' होनदो आरोना जानांगौथ' होनो जागोन आरोना ओमफ्राय मानो जायाखै बेबा ओमफ्राय जोंहा एनकेआ मा होनगोन दीदी मालाय सास गारदु ना प्लिज क्या बोला एनके दीदी मालाय सुस सास करना ना प्लीज अच्छा सब करने के लिए बोला क्या मुझे एनके अगर आपको साफ करने के लिए बोला है क्या एनके मेरे वीडियो में कमेंट साफ करके कमेंट करो मैं बाद में रिटर्न करूंगी आपको एनके ओमफ्राय आर ब्लगा मा होनगोन फार्स्ट समाव लाइभ जाया जाखायो ओमफ्राय थारै खालामबाय थानांगौ साननैसो नङाबा जायाखै फार्स्ट समाव होनदों आरोना आदसा मा होनो कार्तिक आगै फार्स्ट टाइमाव बिदिनो जायोनो आगै ओमफ्राय ट्राइ खालामबाय थानांगौनो आंनाबो जायाखै फार्स्ट समाव आर ब्लग आगैनियाबो माने फार्स्ट समाव जायाखैनो आरोना कार्तिक ट्राइ खालामबाय थानांगौनो ओमफ्राय कार्तिकआ 63 थांबायना होनदों ओमफ्राय जोंहा सादिबना सिस्टार बोला ना सिस्टार नेपाल तिमलाई अच्छा तिमलाई हो अच्छा मुझे पूछा ना मैं नेपाली नहीं हूँ ओमफ्राय मैं बर' हूँ बर' ओमफ्राय जोंहा दिना मा होनदों
दिन ने क्या बोला कि कोरी आसे बोला एक को घरा नहीं मतलब एलबीडी आसे kota pati ase emreza bis NBTL bisona apa namanya 60 निफ्राय LB होनो हायो होनदो आतसा 60 निफ्राय LB होनो हायोनो ओमफ्राय बिनिया मा होनो जायाखैनो आरो बानायबाबो नन बिटिआर बिसना बानायबाबो जायाखैनो ओमफ्राय जा MMB आ मा होनखो थोद आबै रानि मेथाइ खनदे होनदो आतसा सारेगामाखौ नामाब्रा नोंनि सारेगामा फाथानिसाखौ खननोसै नामाब्रा MMB आबौ राजा ओमफ्राय जा नन बिटिआराव मा होनखो बिस बाजै मा होनखो बाजै ब्लु होलाय नोंनिया बियो माबासो ने र' थांखो मा होनो होबायमोन आङो दै माबा नन बिटिआर बिसनाथ ओमफ्राय 60 ओमफ्राय MMB आ आबै राजा होनबाय ओमफ्राय नन बिटिआर मा होनखो बाजै ब्लु होलाय होनबाय नन बिटिआर मा होनखो कल हरनो हो अब्लानो खिथा हरनो हागोन होनदों मा होनो कार्तिक आगै नैबे नन बिटिआर बिसनाथनाव कल हरनो थिनदों कार्तिक आगै मा होनो कल हरनोबा आरोना मोनथिगोन होनबानो ओमफ्राय जोंहा बिदावा मा होनदों मबाइल सेटिंआव थांना एप मेनेजमेन्ट अपसन आतसा अपसनाव थुना क्लियार डाटा खालाम बिनिफ्राय प्ले स्ट'राव इउटुबखौ आपडेट हो होनदों मा होनो कार्तिक आगै नैबे बिरदाव आगै लिरनायखौ नायनानै लालाय बिरदाव आफासना लिरनायखौ नुदों दा कार्तिक स्क्रिन बे बिरदाव आफा लिरनायखौ स्क्रिनशट खालामनानै मा होनो नायनानै लिरनानै माबानानै बानायनानै लादो ओमफ्राय जा बिरदावा मा होनखो बिनिफ्राय अन खालामफिन होनदो आरोना ओमफ्राय जे हाय आब' गुड मर्निं होनदों हाय गुड मर्निं जे आगै ओमफ्राय जा नन बिटिआर बिसनाथआ मा होनखो ब्लु होबाय आया होदोंमोनलाय आङो मासो जाखो माबासो जाबाय नामा दा थांखो रिमुभ आया ब्लुआनो जाबावला माथो होबायमोन आङो ब्लु होलाय होनबा राजाया मा होनखो डक्टर अक्ट'बर come after join come before March come between February and a year's has मोजां नन बिटिआरा मा होनदों इउटुबार बिसना मा होनगोन इउटुब बे टीम नाव बिटुइनाव फिड बिके लिरना हरनांगौ अब्लानो 24 आवार्सआ एलबि होनायनि अपसन फैयो होनदो है बिके लिंक आतसा मा होनो माबा कार्तिक आगै नै माबा नन बिटिआर बिसनाथआबो लिरनानै हरदोंमोन आरो बेखौबो सर्ट खालामनानै लादो नोङो स्क्रिनशट नुदोंना नुवाखैथाय आगै ओमफ्राय जोंहा रिजु मोसानाया मा होनखो देंखायसो नों देंखायसो क्या बोला देखसो नों ओमफ्राय जा आरा मा होनखो बिरदाव जयेन दं रिटार्न बेक मी होनबाय बोला बिरदाव जयेन दं रिटार्न बेक मी बोला
Johan naman ke available. Johan available. Free video call for many. Video call for many. Let's see. Johan. Hi Johan. Mana di siapa message ada? Moja kartiga man ke baun, बानायबाय dong आं. बानायनानै ला स्क्रिनशट खालामबाय माबा हरदोंना नन बिटिआर दाबो नन बिटिआर बिसनाथ दाबो बेखौबो सर्ट खालामनानै बानायना ला मोजा निकिल मा निकिल क्या बोला अभी माँ के थैंक यू अभी बोला अच्छा थैंक यू बोला ना अभी थैंक यू अभी बोला ना रमेना मानखो हाय होनदों हाय ओमफ्राय जा आरा मानखो जयेन जादो दे सोरबा सोरबा आंजोंबो लोगोफोर होनदों आरोना ओमफ्राय जा रमेना आइ लाभ इउ बोला आदसा आइ लाभ इउ तो ओमफ्राय जा कार्तिका मानखो बिरदाव आंनो फन हरनाय होनदों बिरदाव फन हरनो कार्तिकनो ओमफ्राय जा नाम्बार दंखायोबा ओमफ्राय जा रमेना मानखो आप कहाँ से हो बोला अच्छा जी मैं बङाइगाव से हूँ ओमफ्राय जा मिस हेलो मेरी जान ओमफ्राय जा एमएमबि आ मानखो फार्स्ट टाइम एलबि स्टार्ट खालाम खांबाय 24 आवार्सनि उनाव अच्छा स्टार्ट खालामफिन नांगौ रा होनदों अच्छा नायना एमएमबि आबो खोन्थाहरबाय नै आगै नायनानै लादों होनबानो मिथिगोनदां फार्स्ट टाइमाव एलबि स्टार्ट खालामखांबा 24 आवार्सनि उनाव स्टार्ट खालामफिन ओमफ्राय खालामफिननांगौ ब्रा होनदों आरोना ओमफ्राय जा रहोना हाय होनदों आरोना ओमफ्राय जा राजुआ मा होनदों लिभ यार एस ए यार दे ए मान 30 days आराइज नन बिटारा मा होनदों एन लिरदों आरोना एन अन आरोना अन थेंक इउ ओमफ्राय जा देबसिस हाय बोला हाय ओमफ्राय जा नन बिटार बिसनाथआ इउटुब देम नाव इउटुब टिमनाव फिडबेक लिरनांगौ अब्लानो जायो होनदों खिथाहरगासिनो नै आगै नायनानै लाबो थुना कार्तिक आगै ओमफ्राय जोंहा नन बिटारा मा होनदों 24 आवार्स मा लिरखो नै नन बिटारा माबा लिरबावदोंमोन ओमफ्राय जोंहा बिरदाव आगैया मा होनदों नोंनि मबाइला मा मबाइल मेनेजमेन्ट अपसना अलदा जायो होनदों आरोना नोंनि मबाइला मा मबाइलनो कार्तिक आगै ओमफ्राय जोंहा राजुआ मा होनखो दा राजुखौथ' समझ में नहीं आता हांखाखौबो लांबायसोहाय Ayaw natin. Ini belum banyak.
sarang level fangkau kena sabit dawa manka gैलालै नों कार्तिक गोजावसिगोन गोजावसिगोन सोरनि खोथा खोनासंनो होनो मानो गोजाव नांगौ गोजाव आफा गैला नों कार्तिक गोजावसिगोन सोरनि खोथा खोनासंनानै जा कार्तिका मानखो बाजैलै होनदों आरोना बाजैलै ओमफ्राय जायाखै नामा कार्तिक ओमफ्राय जोंहा बाम हाय होनदों आरोना ओमफ्राय बिरदावा मानखो क्लियार डाटा खालामबाय नामा होनदों बिरदावा क्लियार डाटा खालामबाय नामा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा होद आबै रानि दे मेथाइ खनदो दे फैलाव बुहुमाव रुजु रुमुयै रायजो जालायगोन जों सानैजों होनदों आं होआखै ओमफ्राय जोंहा अनसुमा आरोना बबेनि जाखो बाजैया होनदों आरोना आङो मा होनो बङाइगावनि ओमफ्राय जोंहा राजुआ मा होनखो माथो नोंनि इसुंखौ हाला नामा खमनि फरायनो रोंला मा होनखो माथो नोंनि लेंगुवेजखौ होनदोंना लेंगुवेजखौ हाला नामा खम फरायनो रोंला कमेन्ट फरायनो रोंला आदसा राजुआ रानबाय आरोना माथो नोंनि इंलिसखौ हाला नामा कमेन्ट फरायनो रोंला होनदों रोजा कार्तिका मा होनखो खर' सालायनायसो मोनबाय आं होनदों ओमफ्राय दारा बिरदावा मा होनखो मा मबाइल नोंनि हो कार्तिक होनदों मा मबाइलनो कार्तिक आगै नोंनिया स्क्रिनानो जाखागोन रावनिबो नाम्बार गैया नामा कार्तिक बिरदावा मा मबाइल सोंबाय ओमफ्राय जोंहा सुरभ सिं हाय होनदों हाय सुरभ सिं योर नेम बिश्वकबि बसुमतारी ओमफ्राय कार्तिका C31 होनदों आरोना C31 होनदों मबाइला ना मा जाखो कार्तिका आंना मबाइला आदसा आं सानखादों आरोना नै माबा मा होनो बिरदाव कार्तिकनि मबाइला बिदिनो आं नायो C31 आरोना बिरदावा आगै थांखोना माखो माबासो बिरदावा आफा थांखोना माखो मबाइल सोंहरनाया खिथाहरबाय नै कार्तिकआ C31 होनदों आरोना C31 मबाइला होनबाय C31 होनबाय ओमफ्राय जोंहा राजुआ मा होनदों आंनि कमेन्ट लिरनायखौ फरायनो
हालाबा ओंखामसो जानोसै सना माइनावबाय आइया फरायनो हायाबाबो मा होनो हेल्प होदोब्रा राजु बासु कमेन्ट लिरनायखौ फरायनो ओंखाम जानोसै आरो होमबा जाग्रोनोसै होमबा दे ओंखाम जानोसैबा आरो ना फरायनो रोङाबाबो एसे मा होनो माबा मोनथोंसै दुब्लिथिफोर मोनथोंसै एसे हेफाजाब होदो आरो अनोबा माथो जोंहा कार्तिका मोनखो आंना होनदो आरो ना ओमफ्राय जोंहा फावजासिं ना फावजासिं सिं आरो हेलौ ना हेलौ ओमफ्राय जोंहा चित्ररन्जना गैया आब' आंथ' बाय खारनो थांनोसै दे बाय आब' अ दे आगै दे ओमफ्राय जोंहा फावजा सिङा मा होनखो काहा से हो आप बोला जी मैं बङाइगाव से हूँ बिद्दाव आगैया ए होनदों बिद्दाव आफा आगै ओमफ्राय जों बिद्दाव मा होनखो क्लियार डाटा खालामनो रोङाबा रोंबाय ना रोङाखै होनदों जोंहा बिद्दावा सोंदों कार्तिक क्लियार डाटा खालामनो रोंदोंना रोङाखैनो फन नाम्बार ला कार्तिक फन नाम्बार गोरों सोर लोगोफोरनि गैया नामा आंनासो मा जाखो कार्तिका मा होनखो बिरदाव नोंनिखौ आंनो लिरनाय होनदों बिरदाव नोंनिखौ आंनो लिरनाय होनदों आरोना मानसिया ओमफ्राय बिरदाव मा होनखो आंनाव गैयाहाय नोंनि नाम्बारा अखाफोरावसो लायनांगोन नोंनि नाम्बारखौ होनदों सोरनिखौ होनखो आङो बे कार्तिक आगैखौ नाम्बार लानो थिनदों नोंसिनिखौ जा कार्तिका होनो नोंनि नायदोंबा होनदों आरोना नों नायदोंबा होनबाय आरोना कार्तिक आगैया नों नायदोंबा ओमफ्राय राजुआ मा होनखो अन दोनगोन फैफिनगोन बार सनायजों आंनि होनदों ना बार सना जिउ होनदों आरोना आंनि सना जिउ आंनि होनदों दे जानानै लादो दे राजु अन खालामना हरलाय दे ना अन खालामना हरलाय नांला ओमफ्राय जा बिद्दावा होनदों लास्ट कुइसन कार्तिक होनदों आरोना ओमफ्राय लास्ट कुइसन कार्तिक होनबाय बिद्दावा मा होनखो जोंहा नोंना इउटुबा आपडेट दंना गैया होनदों बिद्दाव नार्जारिया कार्तिक yes
process होनदों ना S माने भिडिअआ माबा सोंहरदोंमोन नोंनि इउटुबआ आपडेट दंना गैया ओमफ्राय बे भिडिअआ इजि प्रसेस ना ओमफ्राय जों मिस्टार गुड मर्निं होनदों गुड मर्निं मिस्टार रोजा खाथिमानखौ आं नोंनो हरबायना बिरदाव होनदों आं नोंनो हरबायना बिरदाव होनदों कार्तिकआ हरबायनो ओमफ्राय जोंहा रुमोना लाइक दानबाय आदसा थेंक इउ रुमोन ओमफ्राय जोंहा कार्तिकआ होहाय होनदों हा होहाय होनदोंना होहाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो हेल' होनदों मिस्टार मा होनखो गुड बला बिरदाव मा होनखो बबेयाव हरखो होनदों बबेयाव हरखोनो ओमफ्राय जोंहा एमडि आप बहुत सुंदर है बोला अच्छा ओके थैंक यू ओमफ्राय जोंहा रुमन ना जयेन मी अल्ड फ्रेंड बोला कार्तिकआ मा होनखो बेफोरलाय होखानायखा होनदों आरोना बेफोरलाय होखानायखानो मानो जायाखै ओमफ्राय जोंहा रुमना मा होनखो इउ वेलकाम बोला रुमन इउ वेलकाम बोला थेंक इउ ओमफ्राय चला ओमफ्राय जोंहा बिलिफां मा खालामदों बाजै होनदों जेबो खालामाखै आगै रायलायदों एसेनो ओमफ्राय जोंहा रुमना मा होनखो माइ आइडि आदसा फिन डियार फ्रेंड बोला माइ आइडि फिन डियार फ्रेंड मतलब माई आईडी पिन डियर फ्रेंड बोला रोमन क्या बोला आपको पिन मारने के लिए बोला क्या रोमन वैसे वीडियो आप लो फर्स्ट saya आपकी देना वीडियो होबायमोन आङो आफा ओमफ्राय जा रोमोना मा होनखो Where are you? BKblog बोला Where are you BKblog? Where are you BKblog? Where are you? मतलब आप Where are you? मतलब मैं अच्छी हूँ आप कैसे हो रोमान बोलो ओमफ्राय जोंहा खिरिक बासु हाय बोला हाय ओमफ्राय बिरदावा मा होनखो आङो दा बिरबोफिनगोन आदार खनजाहैनां होनदों आदार खनजाहैनो ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनदों बिरदाव नोंनिखौ फल' खालामनि रेडि र' दे आब' होनदो दे कार्तिकआ दे फल' खालाम दे ओमफ्राय जा रुमना मा होनदो आपको हिंदी बोलना आता है बोला थोड़ा आता है रुमन ओमफ्राय जा बिरदावा बिरलांबाय आरो आफाया मजा रुमना आपको हिंदी आती है मैं भी ठीक हूँ बोला अच्छा आप भी ठीक है अच्छा थोड़ा आती है ओमफ्राय जा बिलिफाङा मा होनखो माहानि बाजैयालाय होनदों आं बङाइगावनि बिलिफां नोंलाय अबेनि खालाम एसे पानी इधर है कहाँ टिफिन बहुत गर्म है नहीं रे गर्म नहीं अरे जाग में देखो जाग उधर खुल गया था मैंने बंद कर दिया साला वापस ओमफ्राय जोंहा बिसनाथ बर' मा खबरलै बाजै फ्रम कर्नाटक होनदों
Anak खबरा मोजां बिसनाथ आगै माया मा खबर होनबाय आरोना आंना खबरा मोजां कर्नाटकनि आरो नोङो ना थेंक इउ कर्नाटकनिफ्राय आंखौ सापर्ट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बिसनाथ आगै ओमफ्राय जोंहा रुमोनहा मैं आपको ज्वाइन कर दिया है अच्छा बीके बोरो ब्लॉग ओके आप फिर रिटर्न करो देना पड़ेगा लाइक में आना ओके बोला अच्छा ओके रुमन मैं आपको एलबी खत्म होने के बाद रिटर्न करूँगी कमेंट करूँगी वीडियो देख के वीडियो भी देखूँगी मतलब सब करूँगी रुमन आपकी लाइक देते हो ओके आउंगी मैं ओमफ्राय जोंहा बिलिफाङा मा होनखो आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बारपाट रानि बाजै होनदों जारा आच्छा क'क्राझार डिस्ट्रिक्ट आच्छा थेंक इउ बिलिफां गोजोननाय थाबाय आरोना आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा प्रपाति रानी आरोना लाइक डान सिस्टार आदिसा बोला लाइक डान बोला थैंक यू वेरी मच सिस्टार प्रोफिटा रानी ओमफ्राय प्रोफिटा रानी क्या बोला क्या कर रहे हो सिस्टर ओडिशा बोला बात कर रही हो एलबी दे रही हो सिस्टर प्रोफिटर रानी क्या बोला जय जगन्नाथ बोला जय जगन्नाथ क्या बोला क्या खाना खाया सिस्टर बोला खाना नहीं खाया सिस्टर अभी भी जे अमान गजा हाय मैडम आई लव यू बोला हाय मैं ओमफ्राय जोंहा प्रोफिटर क्या बोला प्लीज सपोर्ट सिस्टर बोला ओके सपोर्ट करूँगी अभी सपोर्ट मेरे वीडियो में मैसेज करके जाइएगा आपको रिटर्न करूँगी ओमफ्राय रोमन क्या बोला ओके थैंक्स बोला रोमन ने क्या बोला इंडिया का शाम अच्छा 5:30 पर मेरी एलबी आती है ओके बोला अच्छा इंडिया का शाम अच्छा शाम का 5:30 बजे अच्छा देख सकते हो क्या प्रोफिटा ने क्या बोला सब्सक्राइब लाइक कमेंट करी है सिस्टर प्लीज सपोर्ट सिस्टर ओके आपको भी सपोर्ट करूँगी मतलब सब रिटर्न करूँगी लाइक करूँगी वीडियो भी देखूँगी आपका जे अमान हाउ आर यू मैडम बोला मैं ठीक हूँ जे आप कैसे हो आई एम फ्रॉम आसाम अच्छा आसाम से है बिलिफाङा मा होनखो बाजैया गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ मिथियो ना होनदों आरोना गुरुदेव आं मिथियोना मिथियाखै आगै बाजैया गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ मिथियोना आङो मिथियोना मिथिया खोमा आङो आगै ओमफ्राय जोंहा जेया मा होनखो इउ आर फ्रम मेडाम बोला आसाम बङाइगाव ओमफ्राय जोंहा मा होनखो प्रोफिटा ने क्या बोला सो ब्यूटीफुल सिस्टर बोला अच्छा थैंक यू सिस्टर अरे जा रोमन मेरी आईडी अच्छा फिर कर दो यार अच्छा सबको बोलो ज्वाइन कर एसएसबी रुको रोमन
पास थोड़ा दूर लेके जा रूम तू कर ऐसे तू हाथी काटेगा पुष्पा मेरी आइडिया अच्छा आइडिया जे क्या तुम्हें कौन वो मेरा हाँ तुम्हें खान क्या बोला जे ने तुम्हें खान को मैडम क्या राजा दर धर्मेश्वर नार्जारी हाय मैडम गुड आफ्टरनून बोला गुड आफ्टरनून धर्मेश्वर बायसे अमन के लाइक देन बोला थैंक यू धर्मेश्वर ने क्या बोला मैडम आंनिखौबो साबस्क्राइब खालामना अन्नानै प्लिज होनदों खालामगोन आंनो साब खालामनानै कमेन्ट हरनानै दोन क्या बोला था धर्मेश्वर ने मैडम जी ओके मेरी मान भिडियो में आंनिखौबो साब खालामदो ना आंनि भिडियो कमेन्ट हरनानै दोन साब खालामनानै कमेन्ट हरनानै दोन दे आं रिटार्न हरफिनगोन ओमफ्राय जा जेने ओइ नालेब सम हा साम बोला नालेब साम ओमफ्राय जा बिलिफाङा मा होनखो लाखाफ्रा मोनाखै नामा बाजै होनदों ओंखाम लेखाफ्रा मोनाखै नामा ओंखाम होनदों आरो खोमा ना ओंखामफ्रा मोनाखै ओंखामखौ संगासिनो दङ ओंखाम संदोंबा बिलिफा ओमफ्राय जा राकेशआ मा होनगोन आसाम न यार पापा आसाम ना यार पापा बोला राकेश ओमफ्राय रोंमोन क्या बोला थैंक यू सो मच ओमफ्राय जा राकेशआ मा होनगोन चिन खाता हो आप लाइक खाता हो क्या अच्छा राकेश एसामिस लिखा तो सुने ना पाए क्या लिख रहा है राकेश थैंक यू मुझे हेल्प करने के लिए ओमफ्राय जोंहा बाजोंबो बयजोंबो हाय बाजै होनदों हाय
con naya he join koro join hojau लोगोसे सोर सोर गोदान join जादो लोगोफोर आंजोंबो hello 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 लोगोफोर hello hello friend Rose lành tan áo hôm nay là nó giả thank you Rose guys จะเราจะยังมาओंख्रि जायामोन ओंखामखौनो जाथ'वाखै आगै ओमफ्राय ओंख्रिया जोगोनार आरोना ओमफ्राय ना फ्राय जगदिस आं नाखौ मोजां मोनदों बाजै आं नोंखौ मोजां मोनदों बाजै होनदों जगदिस दास ने ओमफ्राय आं नखा आदसा ओमफ्राय जोंहा रजेमोनजों गोथावाबो सना होनदों आगै ओमफ्राय जोंहा रुमोना हाय निकला रजे अनन थेंक इउ अनदोननायनि थाखाय रुमोना हार्ट लेलिया थेंक इउ भेरि माच लेलिया मैंने हार्ट लिया तो रजे अनदों rose on होनदों hello लोगोफोर थांबासिम मानसिफोरा hello
Hello लोगोफोर मोनायाव थावा Video apa ya berbeda na nafsi Kamu जाखांबाय आङो जाखांबाय आरोना खनजाखांबाय आङो खनजाखां आदारखौ खनजाखांबाय आरो बेदरमोन जोंहा बङाइगावआव एबार माबादि दुर्गा फुजायालाय माबायदि जागोन बेबा दुर्गा फुजाया बङाइगावआवबा खावनांजोब्बाय दे सनाफोर सोर दं कमेन्ट हरदो कमेन्ट ओमफ्राय जा बिदावाखै मा होनगोन नोंजों मना लानो थांनांसिगोन दांलै होनदों आरोना आदसा मना लाग्रा जाफिनसै होनबा आफा नोङो जायो मोजां बिदा मा होनगोन नोंहासो मेरला दं गुरलाबा होनदों गुरलाबा गैयाहाय आफा गुरलाब गैया गैखायाना होनदों आरोना गैखायाथ' आरो आफा ओमफ्राय जा बिदा मा होनखो माहाजोन गैखायो माहाजोना आदसा माहाजोन नङालै आफा गोरिबसो ओमफ्राय थगायाखै आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों आफाया दुर्गा फुजानि अनलानो होनदों आरोना अनलानो होनदों
दुर्गा फुजानिसो अनबावनांगौ नामा ओमफ्राय जोंहा बिरदावमानखौ 5Kसो हरदो आरो मा आयु एफा बुरजा अबेनि मोननोब्रा बिरदाव आफा ओमफ्राय जोंहा इडुकेसना इउ इउ लिरबाय नामा इडुकेसन यू आर फ्रॉम क'क्राझार एडुकेशन थैंक यू मेरे इंग्लिश में आने के लिए यू आर फ्रॉम क'क्राझार मुझे पूछा है क्या एडुकेशन मैं क'क्राझार से नहीं हूँ एडुकेशन आ रही हूँ बोडो बोला हाँ मैं बोडो हूँ ओमफ्राय जोंहा बिरदावमानखौ सुटि दंना गैयानो आफा नालायनो सुटियाव मा होनो फैगोनसो आरोना फैहांसो जादों आरो लोगोफोर सोर सोर दं माथो मानसियानो फिसाज्लाखौ हब्रानानै जायगा सोलायनानै मानसिफ्रासो थांजोब्बाय माबा ओमफ्राय हाय अब्लाथ' गुरलाबा होनबाय आरोना आदसा हाय अब्ला गुरलाबा जाबाय आरोना रुम मोनबासे रुम मोनबासे लांदों नोंसोर नालाय रुम मोनबैसे लादों नोंसिनालाय आदसा रुमा जोंना मा होनो मोनसे मोननै खथा मोनथाम आरोना रुमा खथा मोनथाम ओमफ्राय जोंहा इडुकेसना मा होनदों एडुकेशन क्या बोला बैकग्राउंड वेरी बैड साउंड हाँ बहुत हल्ला करता है करके अंदर रूम के अंदर रहता है तो भी डिस्टर्ब करता है खेल रहा है मतलब एकदम ज़्यादा डिस्टर्ब ओमफ्राय बिरदावमानखौ एसेबां बुरजा लायो होनदों बुरजायानो जाहैबाय बिरदावहा लसनो गुरलाबानो माने फिसाला देरबायना फरायनांगौ जायोना ओंखायनो लानांगौ जादों आरोना बुरजा लानाया बारा गोबाव जायाखै ओमफ्राय जोंहा बिरदावमानखौ बेसेसोनो 3 खथा जोबबाय बेखौबो नांगौ नामा नोंखौ आं खिथाला दे बेखौ ओमफ्राय जोंहा ओइसकिया मा होनबाय दं बाजै फैलायबाय गरमबाबो होनदों आरोना आदसा गरमबाबो आरोना मोजां इडुकेसना स्लाइड प्लेइंग बोला आदसा स्लाइड प्लेइंग ओमफ्राय जोंहा बिरदावा खिथा होनदों खिथालाला माने आफा स्क्रिनाव मालाबा खिथानोसै
Sagar like dan आरोना thank you Sagar like होनायनि थाखाय ओमफ्राय सामस' like dan होनबाय आदसा thank you गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा बिदावा केनके दे मिथिखाबाय आं होनबाय आदसा केनके एसे खम मासेयाव होनदो नोंगौ एसे खम जा इडुकेसना आइ एम नट I am not understand Bodo language but was respect hello बोला अच्छा आपको बोडो लैंग्वेज समझ में नहीं आता ओके ओके ओमफ्राय जा ओइ सानसुआ but was respected बोला अच्छा थैंक यू रेस्पेक्ट देने के लिए हाय ओमफ्राय जा ओइ सानसुआ क्या बोला नोंसो मानो टाइम रानलाय दे होनदों हा नोंसो मानो टाइम रानलाया दे होनदों आरोना सोरबा होदोंमोन नामाब्रा ओइसानस' माने आंहा टाइमखौनो साननै जाबायना होयिया ओमफ्राय बेखायनो आङो दसे होनोसै टाइम मोननायावनो साननानै फिसालाखौ स्कुलनिफ्राय लाना फैनानै होदोंमोन आरो आङो ओमफ्राय जा बिदावा मानखो ओइखे बिदिनो बिदावाफा ओमफ्राय जा ओइ सामसा मानखो गोथाव हो नों दां गोथां हो ना दोन सना जिउ होनदो आदसा ओमफ्राय जा ओइ सामसा मानखो गिथि बि बसुमतारी ए आर होनदों गिथि ओमफ्राय गिथि ओमफ्राय बि बसुमतारी ए आर बिसोरबो होदों नामा गिथि ओमफ्राय जा संगिन नामा सोंआं ना बसुमतारी मा नामलाय इउ डु थिंक अबाउट विटार और समथिंग अच्छा बसुमतारी मुझे इंग्लिश नहीं आती सोङा आं नामालै आङो इंलिस रोङालै आङो बसुमतारी ओमफ्राय जा ओइ सानसा मानखो होदोंमोन दा गैला होनदों आरोना होदोंमोन जोब्बाय आरोना माने साउन्ड होदों राजा साउन्ड भलिउम खम खालामलाय भलिउम बिदावा मानि लिंक हरखो अच्छा बिदावा फेसबुक मानि लिंक जाखोलाय बिदाव आफा ओमफ्राय आंनि मोखां बिजाब लिंक होनो आच्छा बिदाव आंनि मोखां बिजाब लिंक होनो आच्छा ओमफ्राय जा बिदि खालाम आंनि ओमफ्राय जा कनकआ मानखो मा खालामदों बाजै होनदों आरोना आङो नै माने एलबि होदों आगै ओमफ्राय ओइ सानथ' जा आङो माबासो थुफ्लांदोंमोन होनदों
माबासो थुफ्लांदोंमोन खारबाय थानांगौ कनक मा खालामदों बाजै होनबा ओइसानोथ' आं ओमफ्राय जोंहा लुना ओमफ्राय जोंहा बेदमानखौ आफि आङो बिरलांनोसै दे होनदों आरोना आदसा खाम मावनि आं दे बिरलांदो दे बे दाउफोर बिरलांबाय दे जागोन दे आफा सिगां बसुमतारी माने why you do not know English नोंबो बर'सो खोमालै बर'फ्रासो इंलिस लिरलाबायथारो इंलिसनि रोङालै आं इंलिसनि आतेरे भाई ओमफ्राय जा कनकआ मा होनखो ओंखाम जाबाय नामा होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै आङो मोनबाय आरोना मोननायालाय ओमफ्राय जोंहा सोमखोर बर'आ हाय होनदों हाय सोमखोर ओमफ्राय जोंहा गिनेन मार्क ना हाय मेदाम जी बोला हाय ओमफ्राय जोंहा फुजा मा खबर होनदों आरोना मा खबर सब होनदों आरोना खबरा मोजां फुजा नोंनिया माबोरै जों Yes क्या लिखा रही है बसुमतारिया सिंह Yes I am Bodo दिनेशा मानखो I love you baby अच्छा ओमफ्राय जो सोमखोरा मा होनदों खाना हो गया बोला खाना नहीं खाया सोमखोरा पीवी ओमफ्राय कनका मा होनदों जोंहा बाजैया बबे जायगानि होनदों आरोना आदसा आङो मा होनो बङाइगाव थायो आरोना कनक ओमफ्राय जोंहा फुजाया मा होनखो आब' नों मा लिरखोलै फुजा बर' आब' नों मा गामि मा गामि आब'ना मा गामिलै होनदों आरोना आदसा आं बङाइगाव आगै फुजा बर' ओमफ्राय जोंहा राजुआ मा होनखो क'क्राझार सालाकाथिनि रावबो फैथारा नामा बिमा सना होनदों आरोना क'क्राझार सालाकाथि फैफेराखै खोमा आं खोनाफेराखै राजु बासु क'क्राझार सालाकाथि फैफेराखैदां ओमफ्राय जोंहा गिनेश मा होनो फुल सपोर्ट मैडम जी लाइफ मालिक बोला थैंक यू वेरी मच फुल सपोर्ट करने के लिए दिल से थैंक यू गिनेश ओमफ्राय जोंहा फुजा मा होनखो थैंक यू आब' होनदों आरोना
Guinness, Daksa, क्या लिख रहे हैं डेक टोबिन डक गिनेस क्या मैडम बोला क्या डक ज़्यादा समझ में नहीं आ रहा गिनेस और जब पूजा बोरो बारा zaman का tet dulu korde sona bima antarna भुल जाहांबाय नामाब्रा नेट सोना लाबाबोलाय tet dulu korde नो asan dinya het sana raja ID sih namabra rajanya lain ke dan kulina raja basu otori masih gini zaman teman hai ang kuba madam Guinness ने क्या बोला हाय अंकोबा मैडम अंकोबा मैडम ओमफ्राय जा मिस्टर नामोनदे हेलो बोला मिस्टर खाना खा लिया क्या बोला खाना नहीं खाया खाऊंगी थोड़े देर बाद थोड़े देर बाद ओमफ्राय राजा मानखो मा जाखो बिमा मा नागिरखो होनदो आरोना आं माबाखौ नागिरदो आंहा कमेन्ट ससेखौ ओमफ्राय जोंहा गिनेसआ इदि खालामबाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनो गुड होनबाय आरोना राजुनि चेनेला मा बियो आइडि ना बोले गोदान खुलिनाय नामा राजु बासु नोंनिया चेनेला मा होनो आइडि ना गोदान खुलिनाय गिनेस ने क्या बोला निया टोबरा अंकोबा कौन सा भाषा है रे गिनेन मार्क ना
सा राजा मानदेजा आइडि गोदानलै बिमा होनदों आदसा ओमफ्राय अरिजिनेल चेनेलबो दं होनबा ना बेलेग चेनेलबो थाबावगोन होनबा राजु अजित फुराना आइडि आदसा बिमा होनदों अजितआ फुराना आइडि आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा माने हेल' मिस्टार हास्रा मिस्टार बरो हा गेम अभार Guinness ni kali ke apa konca pasare Mazen बसुमतारी हाय दा हाय माजेन ओमफ्राय राजु औरकी पुराना आईडी अच्छा औरकी अच्छा पुराना आईडी औरकी पुराना आईडी बोला और जा मिस्टर ने क्या बोला गूगल बिजनेस गूगल बिजनेस अरे मिस्टर हेलो बोला मिस्टर हा मिस्टर मिस्टर क्या सब्जी मिस्टर हेलो क्या सब्जी बनाया है बोला सब्जी हमारा क्या बोलते हैं हिंदी में पम्पकिन है पम्पकिन और मछली फ्राई ओमफ्राय जा मिस्टर को मिस्टर हा ले लोगोफोर सोर सोर दं तुम
nahimre. तुम भी नहीं रे, कोई भी नहीं रे ना, क्या बोला? तुम भी नहीं रे. जा सनजिबा मानखौ हाय बाजै माबोरै खबरालाय होनदों आरोना. आच्छा, खबरा आंना मोजाङैनो दङ. सनजिब, नोंनियालाय माबोरै खबरा? ओमफ्राय मिस्टारा मानखौ मैं तुझे अकेले मैसेज कर रही रही क्या होगा रे, बोला. हाँ, अकेले मैसेज करने से क्या होगा. लॉक करता ही नहीं है. ओमफ्राय मिस्टार इसलिए हंस रहा है ना. मिस्टार ऑन. अच्छा. हेलो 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 हेलो. अच्छा पी ऐसा पी रहता है क्या, बोला? ऐसा पी रहता है. ऐसा भी होता है. नहीं, बेन कटा पता, क्या क्या नाम आता है रे? बेन कटा पता हो क्या है? मिस्टर. अच्छा, रो रहा है क्या मिस्टर? सनजिब जोंहा मोजां मोजां. आंनाबो खबरा बाजै होनदों आरोना. ओमफ्राय जोंहा मिस्टारा हा हा होनदों.
थांबाय नामालै मानसिफ्रालाय राजानो माननो मोनो बोरै जाखो बिमा हरनो नायलाय सनानो मिस्टार माने गेम ओंखारना